फ्रेंड्स बे दावहानि गिलुबालु थासारियाव इउक्रेन रासियानि गिलुबालु थासारियाव इउक्रेना मोनसे बिखानांथाव दुखु सहायनांगौ जादों। इउक्रेननो मोनसे झटका नांदों, माने कारेन्ट शट नांनाय बायदि जादों। आरो बे जाहैबाय मा, नेटो मेम्बार्सफोरा मोनसे थांखि लाबाय, इनफर्मेल मिटिंनि गेजेरजों मोनसे थांखि लाबाय। आरो बे रिपर्टआ फैदों जार्मानिनि मिडियाफोरनि थ्रुयै। आरो बे थांखिया जाहैबाय मा, इउक्रेननो नेटो मेम्बार्सफोरा टेंक्स आरो एयारक्राफ्ट, थामहिनबा दावहारु उरां जाहाज आरो टेंक हरनाय नङा इउक्रेननो। मानो होनबा बेबायदि टेंक आरो एयारक्राफ्ट हरनाया नेटो मेम्बार्सफोरनि थाखाय खैफोद गोनां जानो हागौ। बुंनो थाङोब्ला खैफोदा ओरैबायदिबो जाबाय दोङो, गेस आरो पेट्रलियामनि जि जेंना जादों इउर'पआव, बेबो बाध्य खालामदों नेटो मेम्बार्सफोरखौ। आरो गावसोरनि बे खैफोदखौ बिथांमोना सिमान लायालासिनो मा गुबुन स्टाइलाव बाथ्राखौ बुंदों जे टेंक आरो एयारक्राफ्ट हरोब्ला खैफोद जानो हागौ, रासिया बिसोरनि सायाव एटाक खालामनो हागौ, बेबायदि माने बुंनानै एरायनो नाजादों। नाथाय आसल बाथ्राया बेनो, पेट्रलियाम आरो गेसनिबो माखासे जेंना नुजाथिदों इउर'पआव। मुवा बेसादनि दामाबो जोबोद बारायबाय। आरो इउक्रेननि थाखाय बियो माने मोनसे आघातनि खम नङा। इउक्रेननि खाफालाव बे रुवाजों दानना होनायनि समान होननानै आं बुंगोन। इउक्रेना फोथायनानै लादोंमोन जे नेट'आ जोबोर पावारफुल, नेट'आ खैफोदनिफ्राय बासायगोन, इउएसए खैफोदनिफ्राय बासायगोन, फ्रान्सआ, इउनाइटेड किंडमा खैफोदनिफ्राय बासायगोन। नाथाय दिनै मा बुंखो, नेट'आ इनफर्मेलि मोनसे फाइनाल डिसिसन लाबाय, मा टेंक आरो एयारक्राफ्ट हरनाय नङा। आरो बे खौराङा जार्मानिनि मिडियानि थ्रुयै फैदों। नेट'नि बेबायदि स्टेपखौ इउक्रेननि बिदेश मन्त्रि दिमिट्रि कुलेबाया गाज्रि सोंखारिदों। आरो बिथाङा बुंदों, नेट'खौ सानदोंमोन जोबोर पावारफुल मोनसे फर्स, नाथाय बे नंखाय। आरो बिथाङा बुंबावदों, इउर'पियान इउनियना जेसेबां मावदों, नेट'आ मिलिटारि एलायन्स जानानैबो बेसेबांबो मावाखै। इउक्रेना सानदोंमोन नेट'आ जोबोर पावारफुल मोनसे मिलिटारि मोनसे जथाय, नाथाय बे जथायावदि जेबो गोहो गैया, फमफ्ला, बे बाथ्राखौ दिनै इउक्रेना बुजिबाय। आरो कुलेबा बिथांनि बाथ्रा बुंनायनिफ्राय जों बेखौनो बुजिना मोनो जे नेट'नि सायाव जा फोथायथि दंमोन, इउक्रेना बे गासैबो लाथिख' जाबाय, सेवहांगार जाबाय, बालाहाद्रियाव गोमालांबाय। बिदिब्ला नोंथांमोना दिनै दावहानि 93थि सान सफैनायाव नोंथांमोना मा बुजिना मोनखो? 24 फेब्रुवारियाव दावहाया जाजेनदोंमोन। आरो बै जाजेननायनिफ्राय लास्टआव मा नुखो नोंथांमोना? बेलुनाव बारखौ सोनानै होदों, नाथाय सिंथिं बिजिजों थुफ्लंनानै गालांबाय नेट'आ। इउक्रेनखौ सायाव दैखांना होनानै सिंथिं माने रुवाजों दाननानै होबाय, बिजौआव गाखोनानै रुवाजों दानना होबाय गुदियाव। आरो दिनै इउक्रेना मा अबस्था जागोन नोंथांमोना मिथिखाबाय। थारैनो नेट'आदि जेबो गैया, नेट'आदि मोनसे माने जेबो गैयि, खालि धामा, एम्पटि भेसेल, बेखौ नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय जानांगौ। गिख' होननानै नोंथांमोना मिथिबाय। हाथियाराथ' दं बिथांमोननियाव, नाथाय बिथांमोना गिख', रासियाजों फेस टु फेस बिथांमोना मोगा मोगि जानो हानाय गोहो गैया। बेखौनो माने नुजानानै फैदों आरो निउसआ। नाथाय बे निउसआ फर्मेल निउस नङा। बे निउसआ फर्मेलि जुदि फैयोबा अब्लाना जों फोथायनो हागोन बे थारैनो कारेक्ट। नाथाय जि परिस्थिति जों नुदों, बे परिस्थितियाथ' बेखौनो फोरमायदों, थारैनो नेट'आ फमफ्ला अबस्थायाव दं। नोंथांमोना मा सानो? कमेन्टआव लिर। जुदि बे निउसआ कारेक्ट जायोबा, बे निउसआ जुदि फर्मेलि जुदि फैयोबा मोगथाङाव, अब्ला नोंथांमोना सानदो नेट'आ थारैनो गिख'। आरो इउक्रेना मा अबस्था जागोन नोंथांमोना साननानै नायदो। इउक्रेना दिनै नेट'खौ फोथायनानै गावनि हादरखौ डेस्ट्रय खालामनानै लाबाय। अबयस्से बे बाथ्रायाबो सैथो, इउक्रेना गावनि हादरखौ रैखा खालामनो थाखाय जायखिजाया परिस्थितियाव थांखानांगोन, नांगौबा डेस्ट्रय जालांगोन, थेवबो रासियानि सिङाव जाया। बे मोनसे हादर अनफावरिनिबो नेरसोन। स' बेवहाय इउक्रेननिबो जेबो दाय गैया होननानै आं बुंगोन।